जों यासाखैना खा बेलायखे खात दंथ'गो सारा त्रिपुरा रायजोआव माहायखेनो जोंनि बानातलाव जोंनि त्रिपुरा लेन्डनि चबाना हामजागै जों खाबाक सांलायानो हनै सारा त्रिपुरा बेपिनो जोंनि आइपिएफनि बानातला तिनि फाइट दङ आबो जतनो जारा ससियेल मिडिया रक नायतंनाय WhatsApp tai YouTube Facebook rok jara naयतंनाय जतनो साइमानो आं जतनो न तिनि कयनाय माहायखेनो जों सारा त्रिपुरा रायजोआव जदि नरक त्रिपुरा लेन्डनि चबा ताऊ फायाको हामजाया तंनाय दंनो बांसानाय उमो कायसा लामा चिनि त्रिपुरा लेन्ड ओ त्रिपुरा लेन्ड मानखे चिनि त्रिपुरा दफा फियक जागनाय आबो सांग तिनि दिनो कयना मुजुङो जत चिनि ताखो बुकुरुनो ओ चबा फाय जतनो सामिलुं दिहने हामबाय